सौफैबाय नै हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय नै दिनै जों क'क्राझारनि तितागुरियाव थांनाय गेटआनो बेनोमोन सफैबाय मोनसे पेट्रल पाम्पनि साखाथियावनो गोदानै खुलिनाय आर'नाइ पिकनिक रेस्टुरेन्ट एन्ड पार्क बेवहाय जोङो बेरायनो दान्दिसे फैदों बे पार्कआव जों मा दङ जों नायनो सानदों आरो बिनिफ्राय माखासे गेलेग्रा दङ बेवहाय जों गेलेनो सानदों बेनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे दिनै बे भिडिअनि गेजेरजों बाहागो लाफायो बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायबाय दा बिदिब्ला नायलांदो जोंना गियाना दुद्रुग्रायाव दुद्रुनो सानो खिन्थु गावनो बिराद गोसो जायो गेलेनो नाथाय गाव हारसिङैबो मोजाङै दुद्रुजोबनो हाया गियो अब्लाबो एफा एफा हमथा दुद्रुनाय जाबाय आरो गेलेबाय बियो फुरथि लाबाय गोसोआव बिराद गेलेगौ सानदों बियो नाथाय गिनाय मानाय माखासे गिनाय दंजोबो एसे नांबावगौ बेनिफ्राय दा एसे उनावहाय बियो जोबोद मोजां गेलेहैनो हासिनाय जासिगोन दानि बे बोथोरखौ लानानै क'क्राझार सोहोराव मोनसे गोदानै आरोबाव बेबायदि मोनसे पार्क जायनाखि चिलड्रेन पार्क बा फेमिलि पार्क बेखौ खुलिनाया जोबोद मोजां जादों मानोना दान्दिसे समखौबाबो थांगारहोनो थाखाय आरो माखासे एन्टारटेनमेन्टआव लाबोनो थाखाय आरो गथ'फोरखौ एन्टारटेनमेन्टआव लाबोनो आरो माखासे फिजिकेलि गेलेनो मोननाय मानोना बांसिन मानसिफ्रानो बयहाबो नांगौखिनि गेलेनाय जायगा थाया बेनिखायनो अपेनलि बेबायदि मोनसे पाब्लिक प्लेसाव बे पार्क हिसाबै खालामनाया जोबोद मोजां जादों बाहाय माखासे गोबां गथ'फोरनि थाखाय गेलेग्रा माखासे लाबोनाय दं दुद्रुग्रा दं आरो बिनिफ्राय माखासे स्टेप गाखोनाय दङ आरो बेहायनो माखासे गोसो बोनो हानाय गोबां गेलेग्राफोर दङ जायनाखि गथ'फोरा उन्दै गथ'फोरा जोबोद खुसि जागोन गेलेनो मोननानै बयनिबो गोसोआव माने रंजानाय गावजों गाव जोबोद खुसि जादों आरो जोंनि बे फार्स्ट डेआवनो आरो बुंनो थाङोब्ला बयबो बेबायदि बुब्लिखौनो नेनानै दंमोन जानांगौ मानोना बयबो दिनैसो जे अपेन जादों बे अपेन जानाय समावनो ओरैबायदि लैहोर मानसि फैदों दा बेनिफ्राय जों मिथिनो हायो माने बयनोबो एन्टारटेनमेन्टखौ नांगौ आरो बिनिफ्राय माखासे टाइम स्पेन्ड खालामनाय अपेन प्लेसाव स्पेन्ड खालामनाय बेबायदि जोबोद गोनांथि बेखौ मोनदाङो आरो जायगायाव बिराद अपेन जादों फ्रि बिराद मोजां बांद्राय खोमसि खोमलाव नङा दासो गोदानजों जाबजों जोबोद मोजां खुला एकदम स्रां जादों आरो बयनिफ्राय गोसो बोनो हासिननाय उन्दैफोरनि बेनो जाहैबाय ट्रेन इलेक्ट्रिकजों सालायनाय मोनसे ट्रेन दङ वाटार लाइन दा बेवहाय बिनि थाखाय टिकेट लानानै बयबो गाखोनो हानाय सुबिदाबो दङ आरो बेनिफ्राय नैबे जाबाय रेस्टुरेन्ट आरो बेजों लोगोसेनो बेनि सिङावनो आरोबाव मोनसे टिकेट लाबाय टिकेटआ अबे नोंना टिकेटआ बे जोङो ट्रेन गाखोबाय एबाराव ट्रेन गाखोबाय जों नै ट्रेना जोंना नै बेनो खारबाय
जोङो एबाराव जोंनि बाहाग नंलालाय एबाराव बिसोरनिसो कालार जालायबाय बयबो गाखोखांलायबाय नै आइया जोंखौ नेफैगासिनो दं बेलाय नुबाय आरो बेल' नङा उन्दैफोरनिल' नङा बाहाय आरो बे साइडआवनो बेनिनो साहा जिं जायनाखि सा जिंजों सा लाइनाव मोनसे आयदा बाहागो दङ बेनो जाहैबाय गोबां गिदिरफोरनि थाखाय बियो उन्दैफोरनि थाखाय नङा बियो गिदिरफोरनि थाखायल' बेयो जाहैबाय माखासे एक्सारसाइज दङ बडि फिटनेसनि माखासे एक्सारसाइज दङ बाहाय हौवाफोर आरो हिन्जावफोरनि थाखायनो सुबिदा गोनां बेवहाय गोबां रोखोमनि गोबां आइटेमनि माखासे गेलेग्राफोर दङ जाय गेलेग्राफोरजों बडिखौ फिटनेस खालामनायनि राफोद खालामनायनि मोनसे गेलेग्राफोर दङ बेयो खोब बिराद मोजां जादों आरो बेजों लोगोसेनो आरोबाव अपेनिं जानो थांगासिनो दंबावो बाहाय फुल फेसिलिटि दाबो जाथ'जोबाखै माखासे साननि उनावनो बेखौबो अपेन खालामदों बेनो जाहैबाय सुइमिं पुल आरो बे सुइमिं पुलाव खोनानो मोन्दों उन्दैफोरनि थाखाय जानाय नङा बियो बे सुइमिं पुला गेदेर मानसिफोरनि थाखाय दा बेबो अलमस्ट कमप्लिटआनोसै माबाल' जायाखै बियो इमप्लिमेन्टल' जाथ'वाखै खामानिया गासिबो जाजोब्बायानोसै Dapat. Deh. Dapat. Restourant हाबदोंमोन दाना ओरैबायदि नै बेसे समाव जागोन दा एखौ बुंनो हाया मोनजागोन ना मोनजाया बुंनो हाला जोंना गियानासो नेनो हाला नै ना गियानासो नेनो हाला थांसै Gyan मा जाखो दे होनलाय Gyan ओइ बैयाव जाहैगोन माने बाव मोनाखै ना माने रावबो मोनाखै संख'नोनो हाला मिथिबाय बै लामानियाव दखानाव जाहैगोन खोनाबाय जाहैगोन दा माबाफोर चावमिन दा ससखौ दा बिदिब्ला जों भिडिअखौ बारा गोबाव खालामला जों बेखिनियावनो दोनथ'नोसै अब्ला जोङो क'क्राझारनि गोदानै बेखेवजानाय दिनैसो अपेनिं जानाय आर'नाइ एथनिक रेस्टुरेन्ट बेवहाय जोङो थिथागुरिनियाव बेहायनो जों फैदोंमोन दान्दिसे जों बेरायबाय दान्दिसे गेलेबाय बेनिफ्राय जोङो सानाबो हाबनोसै बेनिखायनो जोङो थांनायखौनो लानोसै मानोना जोङो एसे गोबाव टाइम लाबावगोन बेनिफ्राय औ जाहैगोन बाबा औ जाहैगोन भिडिअ'आवनो गाबबाय औ र' बेनिफ्राय जों थांनोसै बेनिफ्राय जोङो लामायाबो एसे गोजान जागोन आरो सानबो हाबनोसैयानो बिदिब्ला जोङो थांनोसै बिदिब्ला भिडिअ'खौ बेखिनियावनो जों फोजोबबाय बाय बाय